लोगोफोर दिनैनि ओंख्रिया सुजि थारुन जों नाजों। आयु बोथोरा मासि खोमसि खोमसि खोफैगौ बेनिफ्राय बेखौ देनांसिगोन दुंबाय अखायाबो हागाराखैहाय खोमसि जानांबाय ओरैहाय सालायाव खामबाय ओरैहाय एसे खोमसि मैथा जानोसैनो लोगोफोर मैथाजों नाजों माबा केमेराखौ फुला नुदोंहाय लोगो सायगासिनो ओरै फारसे ओमफ्राय फारसे गंगार दुन्दिया खाना हरफादों जोगोनारा माजों जानाय जागोनथाय बेखौ खोनासंगासिनो अखायाबो हायासै बिबारखौ सिनायहो मारैबा फुरला जोबोखिमोन साइजखौसो आयाबो मुवाबो खोमसिबो जायो माने एकदम फुरला जाजोबनाय आरो आसरित थाइजौआबो गैया गैया नङा थाइसे थाइसेमोन बायदि नायलाय मारैबा फुरला मारैबा गोदौबाय सागं सानोसैलाय खोमसि जालायबाय एकदमबारे केमेरायाव माबायदि नुदों मिथिया खिन्थु फुरला जाथारदों एकदम फारसे ओंखाम मैथा दंबावो आयै हादोलै खालि हे हे बेखौ साय आंलायलायबाय आं एसे दंबावो साबसिन जागौमोन मैथाजों मैथाबो मैथा ना गोरान एसे माबानानै